नमस्कार गुड मर्निं एवरीवन नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोनाय थाबाय लोगोफोर दानो जोङो नुनो मोनदों जोंनि जे मोनफ्रोमबो पार्टियावहाय गासैबो पाब्लिकफोरखौ बा बबेबा मावथि हान्जानिफ्राय थांनानै जयनिं जाबाय थानायखौ जोङो नुनो मोनदों बेबायदि मानसिफोरखौ जोङो स्टाडि खालामोब्ला दिनै राजनीतिक हान्जायाव थानाय दैदेनगिरिफोरनिख्रुइ दिनै पाब्लिकफोरा बांसिन सालाक जाबाय थाइसे थाइनै गरसे गरनै मोनजागोन खोमा होननानै जयनिं जायो नाथाय दिनै मैया थांनाय समावहाय श्रीरामपुरावहाय जोङो नुनो मोनदों 6,500निबो बारा ससियेल मिडियानि गेजेरावहाय सुबुंफोरा इउपिपिएल हान्जानि आदर्श आरो खामानि मावनायफोरखौ मोजां मोननानै जयनिं जादों होननानै ससियेल मिडियानि गेजेरावहाय प्रमद बर' मानगोनां बिटिआरनि सीएम बिथाङा बुंदों नाथाय बियो सैथो नामा आंखौ सैथो मोना बेबायदिनो पाब्लिकफ्रा गरसे गरनै मोनजागोन साननानै जयनिंसो जाहैदों नाथाय बेफोर गासै रिजाल्टआ इलेक्शननि समावसो जोङो नुनो मोनो दाख्लिबो जे बेबायदिनो कसुगावहाव बिपिएफनि मिटिं जादों बेयावबो बिथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय माब्रै 200-250 जनसो मानसि जयनिं खालामदों बिपिएफ बिजेपिनिफ्राय इउपिपिएलनिफ्राय फैनाय बेबायदिनो थांलाय फैलाय बेनो बे गोबांथार मानसिफोरा दिनै बिजनेस खालामदों आरोखि पाब्लिकफ्राबो बिजनेस खालामनानै थाइसे थाइनै हाजिरा मोनगोन खोमा होननानै बेफोर माबाफोरखौ जोङो मावनायखौ जोङो नुनो मोनो जोङो गामि एरियायावहाय थायो हिसाबै गामि ओनसोलाव थायो हिसाबै जोङो मिथिगौ रायजो राजाफोर दा मानगोनां प्रमद बर'आ बेसेबां रंजादों नोंथांमोनहा नैबे ससियेल मिडियायाव होनाय भिडिअ क्लिपखौ नायनानै कमेन्ट खालामहर थारैनो 6,000 जन मानसिफ्रा गोसो गोरबो होनानै इउपिपिएलआवहाय बिसिनि आदर्शफोरखौ नुनानै जयनिं जादों नामा आंथ' बेबायदि सानाखै रायजो राजाफोर नोंथांमोनहा मा सानदों कमेन्ट खालामहर भिडिअखौ नायखांनायनि उनाव निख्रुइ बांसिन 6,500 सुबुङा जोंनि हान्जायाव जइन जादों आरो बिथांमोनखौ जों बरायदों बिटिआर ओनसोलाव 3 बोसोरनिख्रुइ बांसिन सरकार सामलायनायनि उनाव दिनै गासैबो हारि माहारिनि रायजो राजाफ्रा बुजि मोनदों जे इउपिपिएल हान्जाया बेवहाय गोजोन आरो खौसेथिनि थाखायनो फैदों आरो जौगानायनि खामानि मावनो फैदों आरो बयबो रायजो राजाखौ लानानै आवगायलांनो थाखायनो माखासे खामानि मावदों आरो अलरेडि माखासे जेंनाफ्रा सुस्रांजाबाय दा बे गासैखौबो नोजोर होनानै रायजो राजाफ्रा लोब फैदों श्रीरामपुरनिफ्राय लानानै पासनय सेरफांसिम मोनफ्रोमबो समस्यायाव गोबां जयनिं जागासिनो दङ आरो बिथांमोना हास्थायदों जे 2025आव इउपिपिएलआ सरकार दानांगौ दा नंखायनो गासिबो हारिनि रायजो राजाफ्रा लोब जोंनि दोलोआव हाबफैगासिनो दङ जों बिथांमोनखौ बरायदों आरो जों मिजिंथिदों फैबाय थानाय समाव इउपिपिएल हान्जाखौ आरोबाव गोख्रों खालामनानै बिटिआर ओनसोलनि जोंनि माहारिजों लोगोसे गुबुन माहारिनिबो जौगानायनि खामानिफोरखौ जों गोख्रोङै मावलांनो हागोन बिनि थासारिया फैयाखै उनाव रायलायगोन जिहेतु जोंहा केन्द्रआव इउपिपिएल बिजेपिनि सरकार दङ राज्योआवबो इउपिपिएल बिजेपिनि सरकार दङ आरो काउन्सिलावबो इउपिपिएल बिजेपिनि सरकार दङ दा नंखायनो बेबायदि थासारिया फैयोबा उनाव जोङो बिजेपिजों रायलायगोन आरो आसामनि चिफ मिनिस्टार बिथांजों रायलायगोन आरो जोंनि हान्जायावबो रायलायगोन दल संगठनफोरखौ रायलायनानै इयुनाव जोङो थांखि लागोन